Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउस दङ बारग' गिबि मन्थ्रिया 87 बोसोर बैसोआव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद उथ्रिसार जानो हायो। बुंनाय जायोदि सोलोंथायाव बैसोनि सिमा गैया। बेखौ फोरमान खालामदों सासे बारग' गिबि मन्थ्रिया। हारियानानि बारग' गिबि मन्थ्रि ओम प्रकाश चौटालाया 87 बोसोर बैसोआव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद उथ्रिसार जानो हायो। हारियाना एडुकेशन बर्डआ बारग' गिबि मन्थ्रि बिथांनो मैया 10 मेआव मार्कशीटखौ गथायो। बारग' गिबि मन्थ्रि बिथाङा मेट्रिक आनजादनि इंलिस आयदायाव 100 नाम्बारनि 88 नाम्बार मोननो हायो। एबसुआ मैयानिफ्राय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै बर' बिजोंनि गं 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय बिथांखिजों मिरु एबसुआ मैया चिरां जिल्ला एबसुनि मददआव चिरां जिल्लानि जिथि दुवार दख'रा एबसुनि बेंखनाव थानाय नांदरबारि गुदि फरायसालिनिफ्राय जागायजेनो। फुंबिलियाव आफादनि आर'जखौ जागायजेननानै बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि बिथाङा। बिसायख'थि समाव खोथा होनायखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा लाखिबाय एबा मावफुंबाय। बिटिआर सरकारा गोरिब थासारिखौ फोजोबस्रांनो थाखाय रांखान्थि बिथिङाव गोरिब गासै गं 200 नखरनो 5000 राङै बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव राननानै होनायनि प्रमद बर' बिथाङा खोथा होदोंमोन। बे बिथांखिनि सिङावनो कक्लाबारि बियाबनि गासै गं 157 नखरनो 5000 राङै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गावनि आखाइजों राननानै होयो। बे रांनि चेक राननाय हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि एम राकेश ब्रह्म बिथांमोनाबो नुजाथि दंमोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा जिनज्रिबिल गामिनि सिलचर मेडिकेल कलेजाव नार्सिं फरायगासिनो थानाय 22 बोसोर बैसोनि कारिश्मा ब्रह्मखौ बिथांनि भारा न'आव दलें लगायना थानाय थासारियाव बोखांनो हानायखौ क'क्राझार जिल्ला एबसुआ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों नायबिजिरनो थाखाय आसाम सरकार आरो आसाम पुलिसनिसिम दाबि दैखाङो। मख'नो गोनांदि कारिश्मा ब्रह्मआ फरायनायाव जोबोद मोजांमोन। आथिखालाव बर' समाजाव फिसा गोनां आइजोआ गुबुन हौवाजों खारनाय, सोरबा सिख्लाया गुबुन हारिनि सेंग्राजों खारफालांनाया मोनसे जाफ्लेबाय थानाय जाथाय होननानै बुंनांसिगोन। मानोना बेबादि जाथायखौ सानफ्रोमबो नुनो एबा खोनानो मोनो आरो बिदि गुबुन हौवाजों खारफालांनाय सिख्लाफोरा गाब्र'नायबो नुनो मोनो। बेबादिनो मैया मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। बे भिडिअ'आव नुनो मोननाय बादिब्ला सासे समायना बर' सिख्ला आरो सासे बांगाल हौवाजों खारखोमालांनो नागिरनायाव क'क्राझारनि थागिबिफोरा हमना लाखियो। बे बर' सिख्लानि मुं आरो थंखौ दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जाथ'वाखै। आसाम सोलोंथाइ बिफाननि गोदान थिरांथा। मैया 10 मेआव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुणोत्सव 2022 खौ दरं जिल्लानि शिबबासारनि खराबान्दा जुनियर बेसिक स्कुलाव बेखेवना होयो। बेखेवनायनि उनाव गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावोदि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ गासिबो फरायसालियावनो इंराजिजों फोरोंनाय जासिगोन। गुणोत्सवआ बोसोरफ्रोमबो खुंजागोन होनना। चिरां जिल्लानि भारत भुटान दादगारि हाथिसार देबादांगिनि जारौ हटेलनि साखाथि राजा लामायाव BP2B0084 नंनि भुटाननि गंसे डाम्पारा देबादांगिनि थागिबि 45 बोसोर बैसोनि समेश्वर नार्जारिखौ साइकेलजों फैबाय थानाय समावनो सौख्लायो। डाम्पारनि सौख्लायनायाव समेश्वर नार्जारिया जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथायखौ गावनि मेगनजों नुनाय फुलबारिनि सिमन नार्जारिया बाइकजों डाम्पारनि उन होसोलांदोंमोन। उनाव डाम्पार सालायग्राया गिनानै गावखौनो पुलिस थानायाव गथायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।